हाय लोगोफोर, नोंथांमोनखौ आंनि इउटुब चेनेलाव बरायनानै लाग्रोनाय जाहैबाय। आं दिनै सालबारि बाजाराव थांदोंमोन। बेनिफ्राय आनारसखौ जरासे लानानै फैबाय 60 थाखानि। नोंथांमोनाबो भिडिअखौ जोबजासिम नायलांबाय थाबानो जाबाय। फैदो बिदिब्ला जों भिडिअखौ जागायदिनि। बेयो गायबा गायजागोन, बियो थांगोन बियो।
थाइने जानो हानाय ना खोमा ओइ नै थाइनाया जागोन ना जाया मानसिया ओइ नै गलियाव जायो इयाव जाहैयो Anjani rumah Anjani kelainnya serba salah